हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब न्यूजआव बरायग्रोनाय जाबाय आरो नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों आसाम सीड कर्परेशन लिमिटेड बेनिफ्राय जोंहा जुनियर एसिस्टेंट आरो जुनियर एकाउन्टेंट बे मोननै साख्रिनि पस्टनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्ट फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे मोननै साख्रिनि गासिबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जेरै नोंथांमोननि क्वालिफिकेशन नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन आरो माबोरै नोंथांमोना बे आसाम सीड कर्परेशन लिमिटेडनि साख्रिनि थाखाय बाहागो लानो हागोन बेखौ गासिबो मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय नोंथांमोननिसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो चेनेलाव गोदान फैनाय बिथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोना चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामना लायो एबा नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा सोरबाफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रामबो आसाम गभर्नमेन्टआनो जाया मानो इन्डियान गभर्नमेन्टआनो जाया मानो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर नोंथांमोना बे आसाम सीड कर्परेशन लिमिटेड बे साख्रिखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ अफलाइन एप्लाइ बेफोरबायदि जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउआव थांनो हागोन होनना बे बुंखादों दा नोंथांमोना आं उनाव खोन्थागोन माने इन्टारभिउनि डेटआ माला जागोन दा लोगोफोर नोंथांमोना बे जबखौ पार्मानेन्टलि मावनो मोननाय नङा नोंथांमोना मात्र मानो 1 इयारनि थाखाय नोंथांमोना बे जबखौ मावनो मोनगोन होनना बे बुंदों आसाम सीड कर्परेशन लिमिटेडनि थाखाय दा बेहाय नोंथांमोना सेलारिखौ 15,000निफ्राय मोननो हागोन होनना बे बुंदों माने नोंथांमोना सेलारिया मास मोनसेयाव 15,000निफ्राय जागायगोन होननानै बे बुंदों लोगोफोर दा बे आं पस्टखौ बुंदोंमोन ना जोंहा जुनियर एसिस्टेंट दा बे जुनियर एसिस्टेंट साख्रिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ लोगोफोर दङ 7 जन दङ लोगोफोर बे जुनियर एसिस्टेंटनि थाखाय 7 जन मानसिखौ लानाय जागोन होनना बे बुंदों साख्रियाव सेलारिया 15,000आनो ओमफ्राय नैबे जुनियर एसिस्टेंट जुनियर एकाउन्टेन्टनि थाखायबो माने पस्टआ 3 दङ बेहाय गासै टटेल पस्टआ दा 10टा जाबाय ओमफ्राय सेलारिया सेम टु सेम माने बेहाय 15,000 मोनगोन नोंथांमोना मास मोनसेयाव दा बेहाय लोगोफोर आं क्वालिफिकेशनखौ फार्स्टआवनो जोंहा दंमोन ना लोगोफोर जुनियर एसिस्टेंट दा बे जुनियर एसिस्टेंट साख्रिनि थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेशना मात्र लोगोफोर ग्रेजुवेट पास जानाय जानांगौनो नोंथांमोना डिग्री पास जानाय जानांगोन बे डिग्री पासजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन नोंथांमोननिया नोंनि बे कम्पिउटार सार्टिफिकेटआ जायखिजाया 6 मान्थ्सजों जाबानो जायो बेहाय जेबो डिप्ल'मानि गोनांथि गैया जेनेबा जेबो माबा गैया आरो जेनेबा मोनसे बेसिक बिदिनो टेलि बेफोरबायदिनि गोनांथि गैया जायखिजाया 6 मान्थ्सनिल' जानांगौ ओमफ्राय ग्रेजुवेटआबो नोंथांमोननिया एनि स्ट्रिम आरो लोगोफोर नोंथाङा साइन्सजों जाया मानो कमार्सआनो जाया मानो आर्ट्सआनो जाया मानो नोंथांमोना बे जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना माने इन्टारभिउआव बाहागो लानो हागोन ओमफ्राय जोंहा दङ सेकेन्ड पस्टआव दंमोन जोंहा लोगोफोर जुनियर एकाउन्टेन्ट दा नोंथांमोना बे जुनियर एकाउन्टेन्ट साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा बिकम जानाय जानांगोन नोंथांमोना बिकम खालामनाय जानांगोन होनना बे बुंदों मानो नोंथांमोना कमार्सजों ग्रेजुवेट जानाय जानांगोन बेनिफ्राय बेहायबो सेम टु सेम मानो कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि नोंथांमोना नाथायबा बे कम्पिउटार सार्टिफिकेटआ मानो टेलि लाबाबो जागोन नाथायबा नोंथांमोना मा होनो लोगोफोर टेलिखौ नोंथांमोना मोजाङै रोंनाय जानांगोन होनना बे बुंदों नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार थानाय जानांगोन बेजों लोगोसे टेलिखौ नोंथांमोना मोजाङै रोंनाय जानांगोन होननानै बे बुंदों दा बेहाय आरो एजनि रिलेसन होनाय दङ नोंथांमोनाथ' बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन होनना बे बुंखादों 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोननि थाखाय लोगोफोर 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि सिंनिसिमा हौवासायानो जाया मानो हिन्जावसायानो जाया मानो एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों जायफोर बिथांमोना SC ST दा बेहाय एप्लिकेसन फिसखौ बेसेबां लागोन बे खोन्थानाय जायाखै नाथायबा नोंथांमोना साबमिट खालामनांगोन बेखौ साबमिटथ' खालामनाङा नोंथांमोना जेनेबा बेहाय एप्लिकेसन फिस होनदों बे गभर्नमेन्टनि रुल्स बायदियै जेनेबा इन्टारभिउ लानाय समाव फिस लागोन नामा बेखौ बेहाय होनाय जायाखै आरो लोगोफोर दा नाथायबा नोंथांमोना लोगोफोर एग्जाम जेनेबा इन्टारभिउथ' डाइरेक्ट लागोन नालाय बे इन्टारभिउआव नोंथांमोना नोंथांनि अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ लाना थांनो नांगोन होनना बे बुंखादों नोंथांनि फट'कपिजों लोगोसे नोंथांनि गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लाना थांनांगोन होनना बे बुंदों जेरै आं डकुमेन्ट्सखौ खोन्थानि मेट्रिकनि एडमिट कार्ड ओमफ्राय नोंनि मेट्रिकनि सार्टिफिकेट ओमफ्राय मार्कशिट नोंथांनि हायार सेकेन्डारिनि पास सार्टिफिकेट ओमफ्राय मार्कशिट लानो नांगोननो डिग्री पास सार्टिफिकेट ओमफ्राय मार्कशिट बेजों लोगोसे नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट लानो नांगोन होनना बे बुंदों आरो जुदि नोंथांमोना माबाफोर डिसेबिलिटि दङबा नोंथांमोना बेनि डिसेबिलिटिनि सार्टिफिकेटखौ लानो नांगोन होनना बे बुंदों जायफोर बिथांमोना डिसेबिलिटि दङ ओमफ्राय नोंथांनि बे कम्पिउटार सार्टिफिकेट दङ ओमफ्राय नोंथांनि 3 पासपोर्ट साइज कपि नोंथांनि माने फट' नांगोन लोगोफोर पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंनि 3 लाना थांनांगोन बेनिफ्राय 4 नाम्बाराव होनदों नो अबजेक्ट सार्टिफिकेशन जायफोर बिथांमोना जेनेबा साख्रि मावखांबाय बिथांमोनाबो जेबो सार्टिफिकेट लाङाबाबो जागोन होनना बे बुंदों सेलेक्सना जोंहा बे बुंखादोंना लोगोफोर मात्र जोंहा इन्टारभिउ लानाय जागोन होनना बे बुंदों इन्टारभिउआनो जागोन जोंहा सेलेक्सना बेहाय आरो जेनेबा इन्टारभिउनि उनाव जेबो आरो एग्जामिनेसन जानाय नंला आरो डाइरेक्ट इन्टारभिउ जुदि नोंथांमोना पास जानो हायोबानो अब्ला नोंथांमोना सेलेक्सनखौ लानो हागोन होनना बे बुंदों जेनेबा इन्टारभिउनि डेटआ बेहाय होनाय दं लोगोफोर 23 फेब्रुवारि खालि जोंहा
इन्टारभिउनि डेटआ लोगोफोर ओमफ्राय बे 10टा AM निफ्राय जागोन ना 10टानिफ्राय जोंहा बे इन्टारभिउआ जागोन ना 23 फेब्रुवारि खालि ओमफ्राय दा नोंथांमोननि रिपर्टिं डेटआ जाहैबाय लोगोफोर 9टानिफ्राय 2टासिमनो 9टा AM निफ्राय जागायनानै 2 PM सिम जागोन होनना बे बुंदों नोंथांमोननि रिपर्टिं डेटआ 9टानि सिगां मोनहैनांगोन एबा नोंथांमोना 9टायाव मोनहैनाय जानांगोन होनना बे बुंदों 2टानि उनावबा नोंथांमोना माने इन्टारभिउनि थाखाय एलाउ खालामना जानाय नङा होनना बे बुंदों दा इन्टारभिउआ बहा जागोन ना बेखौ नोंथांमोननो खोन्थानि हेड अफिस अफ द मेनेजिं डाइरेक्टर आसाम सीड कर्परेशन लिमिटेड बे बुंदों ओमफ्राय डाइरेक्टर अफ एग्रिकालचार केम्पास कृष्ण भवन खानापारा गुवाहाटी 22 जोंहा बे एड्रेसाव बे इन्टारभिउखौ लानाय जागोन होननानै बे बुंदों नोंथांमोना बे एड्रेसखौ थुनानै गुगोलाव सार्च खालामनानै नायनो हागोन एड्रेसखौथ' जों डाइरेक्ट मिन्थिया नालाय बेनिखायनो नोंथांमोना गुगोल मेपखौ इउज खालामनानै बे एड्रेसखौ थुनानै नोंथांमोना बे एड्रेसाव थांनानै इन्टारभिउखौ लाहैनो हागोन 23 फेब्रुवारि खालि दा बेखिनियानोमोन जोंहा डाइरेक्ट इन्टारभिउ लानाय जागोन होनना बे बुंदों जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दङ आरो बेजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट बिथांमोना एप्लाइ खालामि बिथांमोना इन्टारभिउनि थाखाय थांबानो जाबाय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय 23 फेब्रुवारि खालि आरो जायफोर बिथांमोना बिकम लानानै बिकम जानो हादों ओमफ्राय बेजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ बिथांमोनाबो थांबानो जाबाय जुनियर एकाउन्टेन्टनि थाखाय दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोननि साख्रिनि इन्टारभिउ फैनाया दा नोंथांमोना इन्टारभिउआव बाहागो लाहैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना गोसो गुदुं बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर दाबो कुइसन सोंनांगौ दङबा अन्नानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय नङाबा नोंथांमोना बे बड' जब नेसनेलनि वाट्सएप ग्रुपआवबो कुइसन खालामहरनो हागोन बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों